गोजौसिन फरायसालिनि जोबथा आनजादखौ सेथि मासियाव उथ्रिसारनानैबो फरायसालिमायाव मुं थिसननो दुखु जानो गोनां जादों माजनि बरगयारिया। थांखिया सिभिल सार्भेन्ट नाथाय गैया नखराव डिग्री लानो थोजासे रांखावरि। बोथिसे ओंखाम आरो गानग्रा जोमग्रानि थाखाय मालायनाव खामला हाजिरा मावनानैब्लाबो गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों थांनाय मेट्रिक आनजादाव 80% लानानै उथ्रिनो हादोंमोन आरो बे बिनानावानो देग्लायबो ओइचएसनि जोबथा आनजादखौ मोनब्रै लेटार लानानै 78.2% उथ्रिसार जानो हाबावदों थुक्राझार गोजौ फरायसालिनिफ्राय। बे बिनानावानो जादों चिरां जिल्लानि सिङाव थानाय 2 नं थुक्राझार गामिनि मुस्रि अनथना बरगयारी आरो गङारी बरगयारीनि नैथि आंगो फिसाजो माजनि बरगयारी। माजनि बरगयारीनि खस्थ' खालामना मोजां फिथाइखौ मोननायखौ गोजोनना गामिनि माखासे मेलेमजिबि सुबुंफोरा गांसे आर'नाइजों मान होयो आरो बिटिआर सरकार आरो रायजो राजानिसिम मदद खावलायहरो बे बिनानावनि सिमांखौ जाफुंसार होनो। बिनानावनि बागै खौरां लाहरनोबा नैबे 8011649352 फन नम्बराव सुलाद लाहरनो हागोन एबा गोसो गुदुं सुबुं अनफावरिफोरा थोंजोङै नैबे माजिनि बरगयारीनि एकाउन्ट नं 404913896110 IFSC कड SBIN0007171 आव अनसुंथाइ हरनानै बिनानावनि फरायनाय आरो थांखि होसोनायखौ जाफुंसार होनायाव थुलुंगा हरनो हागोन। फोरमायनो सानोदि जोंनि 2 नं थुक्राझारनि मोनसे आर्थिक अबस्थायाव एकदमबारे अभाबी आरो बे नखरनिफ्राय थुक्राझार हाई सेकेन्डारिनिफ्राय एग्जामखौ लिरनाय जादोंमोन। दा बे एग्जाम लिरनायाव मिस माजनि बरगयारी बिथां सिस्टारा गोबां खस्थ'जों गोबां गोसो होनायजों फरायनानै मोनब्रै साबजेक्टआव स्टार लाखिनाय जादों। बेनि थाखाय जोङो 2 नं थुक्राझारनि जानानै गोबां गोजोननाय मोनदों आरो नखरनिसिम बेखौहाय जोङो हामबाय होनाय जासिदों। मानो होनोब्ला बेबायदि गोरिब अबस्थानिफ्राय खस्थ' खालामनानै बेबायदि मोजां मार्कजों पास जानायखाय जोङो गामिनि जानानै बिथांमोनखौ नखर आरो जाय बेक्तिया मोनब्रै लेटार लानानै पास खालामबाय बिथांखौ आङो हामबाय होदों। दा नखराव बिथांमोना साब्रै आरो देरसिना BA फरायगासिनो दं आरो दा बावैसो रिजाल्ट मोननाय बियो फार्स्ट डिभिजन मोनब्रै स्टाराव पास खालामनाय जाबाय। दा बे फरायलांगोनाव बिनि लाइफ एबा गोजौ थाखोआव फरायलांनायाव बिथांमोननो गोबां बेबायदिनो रांखान्थिनि बेलायावहाय उसुबिदा जानानै थादों। बेनि थाखायनो दानि सोलिबाय थानाय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय नङाब्ला सोरबा अनसायनायजों बिथांमोनखौ रांखान्थिनि बेलायावहाय फाइनान्सियेलि बेलायावहाय एसे सहाय होयोब्ला जोंनि बर'नि गेजेराव बेबायदि मोजां फरायनाय गथ'साया दावगालाङोब्ला बियो बर'नि थाखायनो मोनसे गोजोननाय आरो थुलुंगानाय जागोन। दा बेनि थाखायनो आङो बे मिडियानि गेजेरजों खावलायदों जायफ्रा बेबायदि गोबां जोंनि बर'फोरनि गेजेराव रांखान्थिनि बेलायाव गोबां धनिफोर दंसै बे धनिफ्रा बिथांमोननि फारसे एसे नोजोर खालामनानै सहाय होयोब्ला नखरनिफ्राय गोबां गोजोननाय मोनगोन। आंथ' फार्स्टआव LP खौहाय जोंनि गामिनि स्कुलावनो फरायदोंमोन ओमफ्राय ME खौबो थुक्राझार हायार सेकेन्डारियावहाय फरायदोंमोन। ओमफ्राय दा मेट्रिक पास जानानैहायबो आङो HS खौहाय थुक्राझार हायार सेकेन्डारि स्कुलावनो फरायदों। ओमफ्राय नै दा रिजाल्ट मोनबाय। ओमफ्राय आंनि रिजाल्टआ दा आंनि लुबैनाय बायदिनो मोनदों आरो। बेसेबां मोनदों पार्सेन्टेज? 78.2। मा साबजेक्टआव लेटार मोननाय? MIL एडभान्स बड' फिल'सफि ओमफ्राय हेल्थ केयार। बेसेबां गोबाव फरायोमोन? फरायनायाथ' आं टाइम टेबोलखौ खालामनानै लायोमोन खिन्थु टाइम टेबोल बायदि आं खारनो हायामोन आरोखि। बेनि थाखायनो आं जेब्लानो सम मोनो जेब्लानो गोसोआव थायो अब्लानो फरायोमोन।
फरायनायजों लोगोसे दस्रा खामानि मावफानांगौ जायो खोमा ना? औ मामि बाबामोना न'आव थाया नालाय बेखायनो जों न'नि बिदिनो जानाय लोंनाय ओमफ्राय ओरैनो न'नि फिसा फिसा खामानिखौ मावोमोन आरो। मेट्रिक पास जाना साइन्स फरायनो गोसो जादोंमोन होननाय खोनादों, नंगौ नामा? गोसोआथ' एसे दंमोन, ओमफ्राय न'खरनि फेमिलिखौबो नायनांगौ जाहैबाय ओंखायनो। दा मा फरायनो गोसो जादों नोङो? दाथ' आं डिग्रि लानो सानदों। बबे कलेजाव मा साबजेक्ट लानानै फरायनो गोसो जादों? बेंटल कलेजावनो लानोसै खाथियावनो, ओमफ्राय आं दाबो डिसाइद खालामथ'वाखै आरो मा मेजर लागोन। एसे मोजाङै सानग्रोनानैहाय लानायसै। इयुनाव मा जानो सानदों नोङो? आंथ' डिग्रिनि उनावहाय सिभिल सार्भिसावहाय हाबनो सानदोंमोन। बाखि न'आवसो सोर सोर दङ, ओमफ्राय मा मा फरायगासिनो? न'आवथ' मामि बाबा, ओमफ्राय बिब' सासे, बिनानाव सानै। बिब'आ BA फरायगासिनो 4th सेमिस्टार, ओमफ्राय बिनानावा सासे 10 ओमफ्राय सासे 9। मादै